बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय साबायखर जासिहरग्रोबाय। नोंगौ दिनैनि साना बड'लेण्ड एकाडेमिनि थाखाय खुब रंजाथावना सान। आंनि बेलायाव फोरबो होननानैबो सानना लानांगोन। बेनो देग्लायहाय 100आव 100 जौखोन्दो जौगासारनाय बा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनि साननाय जे सानस्रि बेयो देग्लायहाय क्लियारै बेरखांदों, आं बेखौ बुंगोन। देग्लायहाय आंनि बड'लेण्ड एकाडेमियाव गासै 10 जन फरायसाफोरा SSLC एग्जामाव एपियार जादोंमोन। बिनिनो गासैबो 10 जन फरायसाफोरा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय देग्लायहाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै गासैबो पास खालामनो हादों। बेनि थाखाय आङो फंबाय बिनानाव देग्लायनि पास जागिरि आंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुंनिफ्राय आङो साबायखर जासिदों। दा बे उथ्रिसारनाया बावहाय आङो हारसिङै आं गोजोननायखौ लानो हाया। बेवहाय आंनि नाजानाय, फरायसाफोरनि नाजानायनि फरायनायनि गेजेरजों जोथोनगिरि बिमा बिफाफोरनि हेफाजाब, मदद आरो SMDCनि हेफाजाबजों लोगोसे आंनि टिचार स्टाफ बा फोरोंगिरिफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जे देग्लायहाय जे उथ्रिसार जानो हादों। गासै 10 जन फरायसाफोरानो जे सेथि थाखोआव मासियाव जायगा लानानै उथ्रिसार जानो हादों। आं बिथांमोननिसिम खुब आङो गोजोननाय मोनदों आरो फोरोंगिरिफोरनोबो आङो हाजार आंनि प्रिन्सिपालनिफ्राय आंनि मोजां मोननाय आरो गोजोननायखौ आङो बिथांमोननो जासिदों। आं एसेखिनिखौल' आङो फोरमायदों। दिनैहाय रंजानाय फोरबोनि गेजेराव आंहा जेरै नोंथांमोननो मिडियाफोरनि गेजेरजों जेनाखि बुंनांगौ खोथाफोर बियो आंनि फुरथिनि थाखाय आङो माखासे बुंनांगौ खोथाफोरखौ आङो बुंजोबनो हानाय नङा। मानो होनबा आङो दा बिराद रंजानायनि दोहौआव दङ। बेनिखायनो आङो नोंथांमोननिसिम आंनि जे बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरोंनिफ्राय जेनाखि फोरमायनांगौ माखासे बाथ्राफोरखौ आं बेखौनो फोरमायनानै आं ओरैनो नोंथांनि मोनथिनायाव जायनाखि बिथांमोना दिनै केन्डिडेटफ्रा दिनै पास जानानै थांबाय, बिथांमोननि माबा मोनसे गोसोखांथाव स्पेसियेल केरेक्टारफोर, इउनिक माबाफोर गोसोआव दं नामा सारनि? बेखौथ' जोङो गिबिनिफ्रायनो जोङो आसा खालामबोबाय थाखादोंमोन। जायफोरखौ जोङो बुंनो थाङोबा जोङो मुला आबादखौ फोयोबा बिलाइ गांनैयावनो बे मुला आबादा जागोना जाया, देरगोना देरा, जों बेखौ मिजिं बा आसा खालामनो हायो। थिग बेबायदिनो जोङो आंनि बेलायाव नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोङो गोरोबथा मुसाहारि बिथांनि सायाव जोङो गासैबो SMDCआनो जा, फोरोंगिरि स्टाफआनो जा, बिथांनि सायाव फुल्लि कनफिडेन्स दंखायोमोन। आरो देग्लायहाय जे बे मिजिं खालामनाय, आसा खालामनाय बायदि, फोरोंगिरिफोरनि आसा खालामनाय बायदि देग्लायहाय बिथांनि गोरोबथा मुसाहारिनि जे रिजाल्टआ देग्लायहाय 92.5% मोनफ्रोमबो आयदायावनो 6था आयदायावनो बिथाङा लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों। बिनि थाखाय खोब साबायखर। नैबे स्कुलनिफ्राय माबायदि रंजानाय मोनदों गोसोआव? गिबियावनो दिनैनि बे रिजाल्टखौ मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बुंनो थाङोब्ला बे गोजोननाया आंनि थाखायल' गोजोननाय जायाखै, जोंनि फरायसालि आरो जोंनि समाजनि थाखायबो खोब गोजोननायनि बाथ्रा। आं दिनैनि बे रिजाल्टआव 92.5 मोननानै उथ्रिसारनो हादों। ओरैनो फरायनाय माबायदि बेबायदि मोननो हादों सानो नोङो? माबायदि गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै बे रिजाल्टखौ मोननो हादों सानो? माबायदि फरायोमोन नोङो? आं फरायनायखौ बुंनो थाङोब्ला दिनाव 7-8 बिदि आवार फरायोमोन आरो। फोरोंगिरिफ्रा माबायदि सहाय होयोमोन नोंखौ बुजियै समाव, सोंनाय समाव? जोंनि टिचारफ्रा आंखौ आरो आंजों लोगोसेनो जोंनि क्लासाव जेसेबांखिनि स्टुडेन्टस दं बेफोरखौ मोजाङैनो फोरोंलाङोमोन आरो गोजौआव दावगालांनायनि सोमोन्दै बेफोरनि नोंनि दिनैनि बे जाफुंसारनायाव सोरनि माबायदि मदद दङ? आंनि दिनैनि बे जाफुंसारनायाव आंनि पेरेन्टसफोरजों लोगोसे गामिनि आरो समाजनि माखासे सुबुंफोरनि थुलुंगाखां होनायबो दङ। बेजों लोगोसेनो जोंनि सार, मिस, मेडाम जों लोगोसेनो
आरो आंनि नाजानायनि गेजेरजों बे जाफुंसारनाया जानो हादों। मा फरायनो थांखि लादों नोंथाङा उननि समाव मा जानो सानदों जिबनाव? आं इयुनाव सासे मोजां इन्जिनियारिं कर्स लानानै इन्जिनियार फरायनो सानदों। दिनैनि नैबे रिजाल्टनि गेजेरजों नोंसिनि स्कुलावनो फरायबोनाय बै उन्दै गथ'फोरखौ मा मेसेज होनो सानो बा मा थुलुंगानाय राव सानो? आङो बेखौनो बुंनो सानोदि जे जोंनि उननि जे क्लासनि 9, 10 आरो इयुनाव जे मेट्रिक बेफोर फरायसाफोरा नांथाब नाजाबो आरो जोंनि समाजजोंनो लोगोसे गावनि स्कुलखौबो सिनायथि होयो आरो गोजौ लामाथिं दावगालांनायाव हेफाजाब होयो। फोरोंगिरि आरो गावनिख्रुइ देरसिनफोरखौ माबायदि रेसपेक्ट होनांगौ बिनि सायाव उन्दैफोरखौ माबा मोनसे जोंनि देरसिन फोरोंगिरिफोरनि सोमोन्दै जों जा बुङो बेखौ मानिनांगौ, ओमफ्राय फोरोंनायफोरखौ बुजिनानै सोलोंनांगौ आरो सारमोना मिसमोना जा रोंगौथि होदों बेफोरखौ बुजियाबा सोंनांगौ। बे होनायनि जे फिथाइ, बे फिथाइया दिनैहाय फोसावजानाय लेखानो जोङो दिनैहाय नुनो मोन्दों आसामाव गासै 33टा जोंहा जिल्लाफोर दङ। बे जिल्लानि गेजेराव जोंहा बरपेटाया सेथि, जे जोंहा बेहाय माबा हिसाबै बङाइगावआ नैथि आरो बाक्साया थामथि आरो चिराङा ब्रैथि जायगा आवग्रिनो हादों। बिनिनो जोंहा चिरां हिसाबै बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो बा पारसेन्ट मोननानै उथ्रिसार जानो हानाय जों बेखौ नुनो मोन्दों। दा जाय फरायसाफ्रा दिनैहाय बे मेट्रिक आनजादाव बाहागो लानानै उथ्रिसार जानो हाबाय, दा बिथांमोननो आङो नैबे बड'लेण्ड एकाडेमिनि बारग' बिथोनगिरि जानानै आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिदों। दा दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा, जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव दिनै सा 10 फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा बे मेट्रिक आनजाद होनायनि गेजेरावनो सा 10 फरायसाया 100% जोंहा उथ्रिसार जानो हादों। दा बिनिनो जोंहा गोरोबथा मुसाहारिया जोंहा 92.5 जौखोन्दो लानानै जोंहा सेथि मासि आवग्रिनो हादों आरो जोंहा गासै सा 8 फरायसाफ्राबो जे सा 9 फरायसाफ्राबो जोंहा सेथि मासि आवग्रिनो हानानै जों खोब गोजोननाय मोन्दों। जों आसा खालामदों बिथांमोनहा इयुनाव साफा मोजां फरायसा जानो हाथों, साफा गोग्गो गुन गोनां फरायसा जानो हाथों, जों बेखौ मिजिं खालामो। जे जोङो बे बड'लेण्ड एकाडेमिखौ थांनाय 2014 मायथाइयाव 16 नभेम्बर खालि जोङो गायसनदोंमोन। दा बे गायसननायनि थांखिया बेनो जे जोङो बर' रावखौ गेरेमसा खालामनाय, बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय आरो जोङो इयुन समावहाय बर' बिजोंजोंनो फरायनानै साफा डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, लेक्सारार, IAS अफिसार, IPS अफिसार, DC जानो हानाय मोनसे थांखि गोनां मोनसे नोजोरजों जों बे फरायसालिफोरखौ गायसनदों। दा बे मथेनो जोङो थांनाय 2019निफ्राय 2020 मायथाइयाव जोंहा गिबि जोंहा मेट्रिक आनजाद जोंहा होजेनदोंमोन। बे होजेननायाव जोंहा सेथि मासि आवग्रिनो हानाय सासे फरायसा जों मोननो हादोंमोन। थांनाय 2020-21 मायथाइयाव जोंहा बे फरायसालिनिफ्राय जोङो फार्स्ट डिभिजन जों सासे मोननो हादोंमोन। बे थांनाय थामथि बेच हिसाबै 2021 आरो 22 मायथाइयाव जोंहा सानै फार्स्ट डिभिजन जों मोननो हादोंमोन, साथाम फार्स्ट डिभिजन जों मोननो हादोंमोन आरो देग्लाय ब्रैथि बेच हिसाबै जे जोंहा 2022 आरो 23 बाहाय जोंहा गासै सा 10 फरायसाफोरनि गेजेराव सा 10 फरायसाफोरखौ जोङो सेथि मासि आवग्रिनो हानाय जों फरायसा मोननो हादों। दा बेनिखायनो जोङो फरायसाफोरनो जोङो गोसो गोरबोनि साबायखर जों जासिगोन। जा बे फरायसालियाव फोरोंनाय फोरोंगिरि हिसाबै जोंहा बाहाय गोरायुं दङ, जा अशोक नार्जारि, बिथांनोबो आं साबायखर जासिगोन। SMDCनि जोंहा आफादगिरि नेहाथारि बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन। फोरोंगिरि स्टाफ बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन। जोंनि दिथागिरि बिमा बिफा बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन। आङो जोंनि फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर जासिगोन। आं मिजिं खालामो जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बे फरायसालियाव फरायनाय, बे एकाडेमियाव फरायनाय फरायसाफ्रा जाहाथे साफा थांखि गोनां, नोजोर गोनां, जाफुंसारनायनि मोनसे सिमां लानानै जाहाथे आवगायनो हायो, आवगायलांनो नाजाथों, बेखिनिखौ आङो गोथौ फोथायनाय आरो आसाखौ आङो लागोन।